ओमफ्राय बयबो खोनासंदो आरोना बे दरजानि नामा माब्रै दरजा थानाय माखौबा खुसि मोनदों माखौ खुसि मोननांगौ जाखो गालि हा बयबो नोंनि नामखौ दरजा होननानै मिथिबाय जेब्ला मिथिनो लुगैखागोन ना नोंनि नामा माब्रै दरजा थानाय औ मिथिनो लुगैगोनथ' आरो सिरि था नों सिखाव मोखां देलै आयै माबा खोन्था होमबालाय खोनासंदो जै दिनखालि दरजाया जोनोम जानो नागिरदोंमोन ना होमबाना न'आव जेबो गारिबो गैया साइकेलबो गैयामोन आरोना हस्पिटालाव लांनो हाखु दाखु जाबाय आरोना बयबो जोनोम जासिगोनखाय ओमफ्राय जेबो मोनासै आरोना गारिबो गैया थेलाबो गैया जेबो मटर माबा माबि गैया नालाय हरावसो जोनोम जादों नालाय ओमफ्राय लास्टाव जेबो मोनथारिनि बे अमा गन्द्रानि दरजा बायलालाया बेवहाय बेखौ फुथुबाय आरो मा होनखो बाजै अमा गन्द्रानि दरजा औ अमा गन्द्रानि दरजाखौ बायलालाखै सेफायबाय बेनिफ्राय आइखौ फुथुबाय आरो बे दरजायाव हस्पिटालाव लांनोसै होननानै नाबा गामिनि सासे बोराय आरो आफाजों आइखौ थिखोबाय आरो दरजायाव ओमफ्राय सानैबो हमनानै लाना थांबाय थाबाय मेडिकेलसिम आरोना ओमफ्राय टाइमा जाथारबाय नालाय ओमफ्राय मेडिकेलावबो सहैस्लाबासै ओमफ्य लामा ससेयावनो जोनोम जाबाय नालाय दरजा सायावनो बेनिखायनो बिनि मुङा दरजा थाबाय मिनि नोंसोरो मिनि आंनि नामखौ लानानै बयबो मिनिबाय था आंथ' खोन्थायाखैमोन आंनि नामखौ दरजा दोननो दा जेबो नङा दे माथो गाज्रि जाखो दरजायालाय औ माथो गाज्रि जाखो दरजायालाय गावहासो दरजा होनबाथाय जि लाजियो लाजिनायजोंनो रागा जोंलाबायो मानो लाजिनांगौ जाखो दरजा मानसिजों नामजों समायसोदोंथ' नोङो दे बांद्राय दावराव दावसि जाबाय थानांला जेबो गाज्रि नाम नङा मोजांसो औ मादै मोजांसो हाब मोजां जागोन बे दरजा नामाखि सोरबा दरजा थायो सोरबाखि दरजा नामखौनो लायो लासिंसिंनो गोमैहाय मा जाखो बिबोनां आंखौ दरजा होननानै मिनिदों बिसोरनि मिनिनायखौ जेबो साननाङा एसेबां मोजां मुंखौ मिनिनाय माने खर' गैयै गोजा बिसोरना सोरनाबा खर' गैया मोदोम दं मोदोम गैया खर'सो दं बिसोरनाव बुंनो थाङोबा राहु आरो केतुसो बिसोरो सोरनावबा खर' दंबा मोदोम गैया सोरनावबा मोदोम दंबा खर' गैया बेनिखायनो नोंनि नामखौ बिसोर मिनिदों आंथ' जोबोद मोजां गुमै बाखि बिसोर रावबो मोजां नङा आंनि नामखौल' मिनिबाय थायो जाबाय बेखौनो माबा माबि सानबाय थायो नामा आं ओंखामखौनो लायनोसै सावगारि आंलाय ओंख्रिया रानैलाय जागोन दे आरो नोङो थां ओंखामा खुरै थां खुराबो आं खुरै थां मबाइल गोदान मोननाय आइफन गोदान मोननायानो मावनो बायो नामा ओमफ्राय नों बहा गोमाबाय थायो नों हा न'आवनो थाला जे नोङो फुंबानो बहा थाङो बहा मायो रावनोबो मोजाङै खोन्थालाङा फन खालामाबो रिसिभ खालामा बबेनि इसिबां उदां थाग्रा जादों नोंलाय आं लोगोजोंसो दंहैयोमोन जायख्लंनाव आच्छा जायख्लंनाव थांबाबो नों खोन्थाहरनो हाया नामा आरो फन खालामा मानो रिसिभ खालामा नोङो आंबो नोंखौ फन हरबाय थायो ओमफ्राय दाखालि माथो नोङो ओमफ्राय नों दाना माथो सिगारेट सोबोनो सोबालै आयै आंनो मानसिफोरा खोन्थाहरगासिनो मिथिबाय ना मानसिफोरालाय थगायसै आयै गासैबो खोथायानो मानसिफोरा थगायजोबा मिथिबाय बै साइथिं बारनानै दंफां सिं माथो सिगारेट सोबोयोनो नोङो खुगाखौनो बेसेजोबगोन आं दानो मिथिबाय बिराद गोरों खिन्थिनाय मोनदोंना गावखौनो मोजां बुस्थुखौ सोलोङा गाज्रि बुस्थुखौसो थाब सोलोङो आरोना मानोथो बेफोरबायदि गाज्रि बुस्थुखौ लानांगौ नोङो खुगाया खेबसे जागोन आंजों आयै आरो आफा आं बिदि गाज्रि बुस्थुखौनो लायाखै नों थगायदोंना सिख्ला गोसो थोनायाबो जोबनो रोंला नोंना बिरि सिगारेट सादा जानायाबो जोबनो रोंला ना दा बेफोरसो नोंना ओंखाम ओंख्रियाना सिगारेट जौफोरासो जौ सिगारेटखौनो सोबनानै थाबानो जाबायना मानोथो ओंखाम नागिरो मानोथो ओंखाम जानो नागिरो जेब्ला मालायनाव ओंखाम मोनजाया न'आव दों फैनानै ओंखाम नागिरफैगोन आयै ओंखाम नांगौ होननानै फावगालि ओंखाम खुर होननानै आच्छा बिदिसो होमबा बिनि आखला नोंलाय मा मिथिगौ फिसालानि आखलखौ बेसेबां गाज्रि जाबाय फिसालानि आखला न'आवनो धुमखिथु बायदिसो नुजाफैयो जेब्ला मालायनाव ओंखाम मोनजाया होमबासो नागिरफैयो आच्छा एसेबां बारग्रा जाथारबाय होमबा नोङो बानलु बेदां सेंग्रा मानसि देरफुनाय गथ' मिथियो बेरायनो लुगैयो होननानै नाथाय सिमा मानो बांद्रायो मानो सिमा बांद्रायो ओंखाम मोनजादों ओंख्रि मोनजादों मावा दाङा मोनजादों मालायफोरा बिदि मोनजाबावाखै नों दा जेरै दङ नों जिबायदि थासारियाव दङ नोंनि बायदि थासारिया गोबां सेंग्रा सिख्लाफोरनि सिमां मिथिबाय गोबां निखावरिफोरनि सिमां गोबां निखावरिफोरा सिमां सुजुयो आंबो बानलु बेदां बायदि थानो हानाय मोनब्ला बानलु बेदां बायदि आंबो बिमा बिफानि अननाय लानानै फरायनो मोननाय मोनब्ला बानलु बेदां बायदि मोजां न'आव उन्दुनो मोननाय मोनब्ला बेफोरबायदि गोबां साननाय दङ मिथिबाय नों जि जायगायाव दङ नोंनि जायगायाव थानो गोबां मानसिफोरा सानो लुबैयो इसोरनाव आरज गाबो ओमफ्राय नों मा खालामो सिगारेटआसो नोंनि लोगो जाबाय नङा होमबा जौआसो नोंनि आदार जाबाय गाज्रि बुस्थुआसो नोंनि न' जाबाय नङा होमबा एबारल' खोनाबावथोंना आङो आरो मेगनजों नुबावथोंना गावनि फिसाबाबो पुलिस थानायावसो दोनहरगोन आं बुजिबाय बानलु बेदां आरो मानो सिरि थाबावदों औ बुजिबाय बांद्राय थास' जाखांदोंबा हिनजाव सासे लाबोनानै होफैगोन माबायदि संसार जायो जाबानो जाबाय बबेनि हिनजाव लाबोनो मालायनि फिसा लाबोबाबो
खस्थ'सो मोनबागोन बेनि थाखायनो जाथों गाव मा खालामना जायो जाथों बेसेबां फाल्तु खालामबाय थायो नायबावनि माथो बारनिफ्राय जुदि आं खोनाबावसोना बुंनायाथ' गोजाननि बाथ्रा खोनाबानो खोमाखौनो फारसे दानख्लागोन आङो मानो नांगौ खोमाखौलाय जेब्ला खोमायानो खोनायाबा जेब्ला खोमायानो खोनानानै खोथाखौनो लायाबा बेखायनो क्ला दाननानै होखागोन आयै थांफैदोलाय बिमा फैदों आं जिरायनो हैथां आं जिरायनो होखाबाय थांगासिनो आं ओमफ्राय ओंखामा खुरबाय दा औ खुरबाय नोंसो जाग्रोदो ओंखामा आं दावसे देलायजों रायलायहैनि जागोन दे आरो खोमाया खोनासङाबा आसिख्लाबोन होनखाबाय आं नोंखौ नोङो माखौ सिनायाखै ओइ एबारनिफ्राय खोथाखौ गोसोआव लाखिदै बानलु बेदां गाज्रि बुस्थु जानांला सोबनांला आं सोबखायानो अब्लाबो खोथाखौ मोजाङै सानना नाय अके दावसे देलाय मानोबा फैदोंमोन फैनो मोना आगे ना फैनायखाय रागासो जोंबाय आयौ आंलाय मानो रागा जोंनांगौ दे मोनायाव फैनायखायसो मानोबा फैदों सानदों आङो मानसिफोरा माबा मोनसे खोथा थाबासो आर्जेन्ट खोथा थाबासो मोनाफोराव फैयोना बेनिखायनो सोंबाय आरो खोथा दंखायो बेनिखायनो फैखादों आं मिथिबाय नोंखौ दाय मोनदों आं मा दाय मोनखोसै आंखौलाय आं नोंखौ एसेबां सथां फाख्रि होननानै सानाखैमोन मिथिबायना हापां नोंबोसो मानसिया बारा थिग नङा बेखौ आङो एबारसो मिथिबाय आरो मालायखौल' गियान होनो रोंसि नोङो गावनावनो गियान गैया माथो दावसे देलाय मा जाजार होनलाबायदोंहाय थोंजों बुङा मानो मा जादों नार्जि बायदि हौवा थानानै नोंनि गोसोआ एसेबां बिदि जाथारबाय आरो नार्जिया नोंनो जानोनो होआखै ना लोंनोनो होआखै बिनि सायाव गथ' गथायबो दङ खाफाल मोजांसो नोङो मिथिबाय नार्जि बुदां बायदि हौवा मोनदों आंसो मोननांगौमोन नार्जि बुदां बायदि मिथिबाय आइ दावसे देलाय जानला माला बुंफैलाबायनाङा मिथिबाय आं जानला माला बुङाखै खाफाल मोजां नोंना नोंहा नार्जि बुदां बायदि हौवा मोनदों आंनि बायदि हौवा मोननायमोनब्ला मा जागौमोन नों आंनि बम्र बायदि मालाय सिख्लाफोरजों लाइन मारिखुमाग्रा हौवाबा मा जागौमोन नों मा जादों खोथाखौ नों मोजाङै बुंगोन ना डाइरेक्ट बिदि आंखौ बुंफैलाबायनाङा मा जादोंसो होननानै सोंफ्लाबावदों आरो नों जरा एबाव नों मा आइडि खुलिदोंहाय मा जरा एप बेलाय बारा मिथिया जाफ्लालायो आरो नोङो जरा एप्लिकेसनाव प्रफाइल मोनसे खुलियाखै आरो गावखौनो सिंगोल होननानै लालायबावो बाल्ला लासिंसिंनो मा होनखो नों जेखौ खोनादों बेखौनो बुंदों बाथामै साफाम खुगा जिबलां हङालि थाथिखिथा माथो नोंबो हौवा थाखानानै गावखौनो सिंगोल होननानै लालायग्रा ओइ दावसे देलाय मा जरा एपहाय आं बुजियासै ओमफ्राय बेवहाय आंनि मा प्रफाइल दं आयौ बाला मिथिया आरो नोङो मबाइलाव जरा एप्लिकेसनखौ डाउनलड खालामनानै लालाय बेवहाय नोंनि नामखौ नाय होमबानो नुगोन सिंगोल होननानै लालायदों ओमफ्राय स्कार्ट गाननानै हट पिक्सार होलायथारदों आरो आयौ बेखौथ' सोरबासो बानायदोंहाय आंथ' जरा एप्लिकेसनखौनो मिथिबावा आङो मा जरा एप्लिकेसन बेलाय आरो बे जरा एप्लिकेसनाव सोर आंनि नामखौ लानानै आंनि फट'खौ लानानै बेफोरबायदि खालामगासिनो होमबा नों नंमारा आरो आंहा नोंखौसो सानदों बेखायनो नोंखौ बायदिसिना बुंबाय आरो बे जरा एप्लिकेसनानोथ' मा बे जरा एप्लिकेसना जेरै शादी.com फोर बायदि थायोना माने डेटिं एप आरो खालि बर'फोराल' बे एप्लिकेसनखौ डाउनलड खालामनो हागोन माने एप्लाइ खालामनो हागोन आरो डाउनलडखौथ' बयबो खालामनो हागोन नाथाय प्रफाइला बर' मानसिनि जाथारनांगोन आरो बर' मानसिफोरनोल' आं एक्सेसखौ होगोन जाय सेंग्राया गार्लफ्रेन्ड गैया जाय सिख्लाया बयफ्रेन्ड गैया माने गार्लफ्रेन्ड गैया बयफ्रेन्ड गैया मानसिफोरा बे एप्लिकेसनखौ इउज खालामनो हागोन हाबा जानायफोराबो सिंगोलफोरा इउज खालामनो हागोन आरो हौवा गैजायै हौवा गारनानै थांजानाय बा हिन्जाव गैजायै हिन्जाव गारा खाजानायफोरा आरो थ' माने सिंगोल बर'फोरा बे एप्लिकेसनखौ एप्लाइ खालामनो हागोन आरो बे एप्लिकेसननि अनारानो जाहैबाय आं नों एप्लिकेसन दिहुनलायबाय आरो माथो सानदों नैबे दावसे देलायखौ दावसे देलाया समजों लोगोसे बिगियानखौबो रोंबाय टेक्न'लजिखौबो बुजिबाय बेनिखायनो आं जरा एप्लिकेसनखौ दिहुनबाय नाथाय जरा एप्लिकेसनखौ मानसिफोरखौ जरा खालामहोनो साननायावनो नोंनि प्रफाइलखौसो नुनानै आंहा गुलाम बादावनानै बिखेन थल' गहां मोनलायदों मिथिगौ ना दावसे देलाय होमबा मोनसे खामानि माव नोङो बे प्रफाइलखौ डिलिट खालामलाय नों नङाबालाय खालामनायसै आरो सोर खुलिदों सोर फाग्लिया आंनि नामखौ बिदि इउज खालामदों गारनायाव गैयाबाला दावसे देलाय नायगोना मोनगोना मोनाहाय पुलिस कमप्लेन होनो हागोन आरो नोङो नोंनि प्रफाइल लानानै नोंनि आइडि लानानै नोंनि एड्रेस होनानै नोंनि बायदि प्रफाइल बानायोबा नों बेखौ पुलिसनाव कमप्लेन होनो हायोबा बेखौथ' मिथिगोन होखागोन आं नाथाय बे मानसिया सोर नोंनिबा सोर जाथावगौहाय आंथ' मिथिलाना सोर जागोन बेबा अके
नों नङाबालाय आं थांनोसै आंहा गाबोननि रिपर्ट बानायहैनांगौ दे होमबालाय थांदो नङाबा ओंखामखौनो जालांदो जायाहाय न'आवनो जाहैगोन आं थांनोसै दे होमबालाय अके गुड नाइट सोर बियो आंनि नामै जरा एप्लिकेसनाव प्रफाइल बानायनाया जै मोनबाय आसि फिसाखौनो दानख्रुबखागोन आं बाला गारनायाव गैया थेंक इउ स' माच दुलुर मानि थाखाय माने आंखौ हेफाजाब होनायनि थाखाय आंथ' नटखौ बावगारनानैसो दङमोन नों आंखौ फन खालामनायखायसो गोसोआव फैनानै लोगो लोगो लांनो फैखाबाय आं नोङो आंखौल' थिनबाय थायो दे आं नोंनो नट लिरनानै होबाय थानो हाला दै नोंनो आंनि मोजां लोगोब्रा दुलुर नों बायदि मोजां लोगोआनो गैया आंहा नोंनि सायावनो आसा दङ आंहा नोंनि सायावनो मिजिं दङलै बेनिखायनो आं नोंखौ बिराद मोजां मोनो मिथिबाय दुलुर आथि मानो बाद होनांगौ जाखोब्रा होआ ओमफ्राय ओंखाम जाबायना जायाखैब्रा जाबाय आब' दुम्फावा फैबाय जापाननिफ्राय नंगौ नामा बिराद गोबाव जाबायमोनलै आब' दुम्फाखौ नुयिया दाना बियो जापानावसो थायो एखेबारे थाइबानि लारु आंलाय माला थांनो मोनबावगोनब्रा मोना जाबाय मालाय नोंसा मोनो मोनोलाय बिफाया आंनो फैसा होयै बायदि मोनदों नामाब्रा जोंहा बिफा बायदि खिबु सेप्ता गैया खोमा रावबो मावनानै जानो हायोबा जानो हायाबा थासो होननानै बुंखायो आंनि सायाव आसा खालामनानै लाब गैयासो होनबावखायो आंना बिफाया नंगौ नामा होमबालाय खस्थ' खालामदो गोजानाव थांदो नोंबो बेरायहैदो बेलाय सानसे समनि आंनि सिमांखाब्रा गोजानाव थांगोन जायगा नायथिंखागोन आं ओमफ्राय नोंना हाबाया आस्थाम सोनाया मा जाखो फावगालिजों माथो बुंबावनो आरो जेब्लानिफ्राय आं न'आव थाफैफिनदों अब्लानिफ्राय रायलायनायानो बांद्राय जालानिफ्राय जालासो जालांबाय आंनो फन हरबा आं रिसिभ खालामनो हाया बेनाव फन हरबा बेबो रिसिभ खालामनो हाया टाइमानो मिलायलाया नोंनि अननायाव मालाबा लोगो मोननाय बेसो आरो जोंना आफाजों बिसा बिमाजों मालाबाबो जोंखौ लोगोखौनो जानो होला होमबा नोंसिनि मोजां मोनलायनाया मा जानांगौ दे मा जायो जाबाय थागोन बर्तमान फरायनायाव गोसो होनि फावगालियाबो फरायनायाव गोसो होथों ओमफ्राय मोनसे खोथा नोंलाय माथो हारसा हिनजावफोरजोंबो रायलायसोयोनो औ माने आं हारसा सोलोंदों मानोबा गासिबो लेंगुवेजखौनो रोंनांगौ ना आं हारसा सोलोंसै हिन्दी रोंखायो इंलिसखौबो एसे रोंखायो बिनि उनावहाय स्पेनिश सोलोंनोसै आरबि सोलोंनोसै चाइनिस सोलोंनोसै थाइ लेंगुवेज सोलोंनोसै करियान सोलोंनोसै गासिबो हादरनि भाषाखौनो सोलोंजोबनोसै आं मानोबा मानो होननानै बुङोब्ला गासैबो हादरनि सिख्लाफोरजोंनो रायलायनो लुगैदों आं एसेथो बर' सिख्लाफोरजों हारसा सिख्लाफोरजों रायलायबाय थानोब्रा बेनिखायनो गुबुन गुबुन हादरनि सिख्लाफोरजोंबो रायलायनो आङो थांखि खादों माने आं थांखि लादों माबायदिखा गोसोथोनाय थाखानानैबो दुलुर आं रायलायगोनसोब्रा गासिबो हादरनि सिख्लाफोरजों रायलायनानै बिसोरनि नेमखान्थि हारिमुफोरखौबो एसे मिथिनानै लानोसैब्रा नङा माथो नों लाइनसो मारिगोन मानो लाइन मारिनांगौ जाखोब्रा मारियालै लोगोफोरजोंनो लाइन मारिनो हायो नामा जेरै आं नोंजोंनो लाइन मारिया थिग बिदिनो आंबो गुबुन हादरनि सिख्लाफोरजों रायलायगोनब्रा जाबाय थांदो मोनाबायथ' आरो अके थेंक इउ स' माच दुलुर आंनो नट बानायनानै होनायनि थाखाय जागोन दे एबारनिफ्राय आंनो जेबो नट बानायनो होनांला प्रजेक्टखौबो खालामनो होनांला होआ जायो नामा नोंनो आंनि बेस्ट फ्रेन्ड नोंनो आंनि सबनिख्रुइ मोजांसिन लोगो नों गैयाबा आंहा लाथिख'सो मिथिबाय दुलुर बेनिखायनो एज ए फ्रेन्ड आइ लाभ इउ बाय गुड नाइट बिदिनो आंखौ एदावदाव फाग्लि खालामबाय बियो महाराजाया बिनि खोथा साना नंबाबो सानफ्लांबाय थायो बुङा सानबाबो बुंफ्लांबाय थायो बालनि ओइ अमाराजा उन्दुजोबखोना माखोसोब्रा ओइ अमाराजा आंनि हिनजाव फैदों नामाब्रा थोद नोंनि हिनजावालाय आंनावलाय मानो फैनांगौ जाखोब्रा न'आव गैयालै बिनिखायनो नोंसानावसो दंफैयो खोमा सानदों आं माथो बिफानि न'आवबो गैया दाउस्रि देलायनि न'आवबो गैया बिनिखायनो नोंसासो दोनखुमा बायदों खोमा होननानै नागिरफैदोंलै आं मा होनखो दोनखुमादों ना मा होनखो औ दोनखुमा बायदों खोमा होननानै नागिरफैदों आं आइला जामाइला नोंनि हिनजावखौ आं मानो दोनखुमानांगौ आरो नों बे खोथाखौ माबोरै बिदि सानखो थफेराम माने आं सानदोंसोब्रा आं नोंखौ दोनखुमादों होनथाराखैना सालाय दं होननानै जानला माला फिदिंबाय थानाङालै नों थफेराम आंनावबो सालाय दं आंबो बायदिसिना बुंगोन आं दा नोंहा हिनजाव गोमाजायाखै नालाय जेबो मिथिया आंसो हिनजाव गोमाजादों आंसो मिथिदों आंनि हिनजाव गोमानायनि दुखुखौ आंसो मिथिदों नों मा मिथिनोब्रा अमाराजा नोंहा हिनजाव गोमाजादों आंहालाय मानो दुखु मोननांगौ जाखो नोंहा हिनजावजों बुजादों हिनजावजों खारजादों आंहालाय मानो दुखु मोनफानांगौ जाखो नोंजों दुखु मोनफानानै आंहालाय मा मुलाम्फा मोननांगौ जाखो बावै दुखु जाफायनायाबो मुलाम्फा नांगौ नोंनो माथो जेराव दुखु बाहागो लाफागोन बेवहायनो आंनो मुलाम्फाबो नांफागौ दे बुं नों मा होगोन आं नोंनि हिनजाव खारजानायनि दुखुखौ आंबो जाफागोन होमबा थोद खर' गाज्रि हिनजाव सानै साथाम गोसो थोग्रा हिनजाव सानै साथाम लाग्रा बांद्राय बुंनाङालै नङाबा मा जेबो नंला उनाव देखायगोन आं साला मूर्ख आंनि उन्दुनायखौसो डिस्टार्ब हिनजाव गोमादों आंनावसो नागिरफैदों बा आंहासो दोनखुमानो हानायनो साला सुवादा आरो नोंहालाय एसेबां हराव बबेनिफ्राय आं दुलुरमोननाव नट लायदोंमोन आफा आच्छा सानाव थाङालासिनो हरावसो थांबाय मा खोथा बेलाय आं बावगारदोंमोन आफा ओमफ्राय एग्जामाबो खाथि सफैगासिनो नालाय थाब गोसोखांनानै लायबाय मोजांनि बाथ्रा आं उन्दुदो जागोन दे आफा साला सुवा थफिराम हिनजावानो गोमाबाय थायो गोमाथारबा हामथारगौ बे बाराव
हिनजाव गैयालासिनो थाबासो मोजां नुगोन बेखौ ओरैनो मोजां नुनाय नङा बेखौ साला सैमा फाख्राखौ आंखौसो हिनजाव दोनखुमादों नामा जाफैलायो दा जेबो बुंथ'ला गाबोनसो थांनानै होनैथारनां बिनि न'आव थांनानै बखिगोन आं मोनथियाखै बे अमा राजाखौ साला सुवादा फन खालामनानै सोंहरबाबो जायो डाइरेक्ट न'आव फैनानै दावराव न'खौ गाबोनसो होनैफिनथारगोन आं ओइ सन्थला सन्थला मा जाखो थफिराम माबालै आंनि हिनजाव फैबाय बायदों नामाब्रा खारजालायबाय नामाब्रा माथो बुंबावनो हिनजावानो गोमानानै दं न'आव दङ खोमा नागिरैथां नागिरनानै फैबाय गैया जेराव जेराव थांथावो गासिबावबो नागिरजोब्बाय दा ओमफ्राय नोंसानावबो बोरैबा दंफैबाय खोमा साननानै फैनाय जाबाय आरोना जोंहानाव फैफेरबायाहाय मा ओलै जोंहानाव फैयालै बे बादालिया आच्छा बारु नुबाय बायबा खबर होबानो जाबाय दै आं थांनोसै दे आयु बोरै हिनजावनो गोमाबाय थायो बेना नारजि बुदा ओरैनो हारसिं रासि होननानै बुङाखैलै बेखौ मानि थाखाय मा जालायनायनि थाखाय हिनजाव खारजाबाय थायो बे नालाय हिनजाव गोमाजाबाय थायो जानो आरो गावसो मिन्थिसिगौ बे बादालिया मालाबाबो फैफेरा जोंहानाव मा साननाबा नागिरफैखो बेबा जानो आरो थुदो गुसु जाजोब्बाय उन्दुनोसै आयु नंमारगौसोथ' आरो सोर आंनि एकाउन्ट खुलिनानै होखो बे जरा एप्लिकेसनाव सोर खर' गाज्रिया आंखौ सिंगोल होननानै बिदि पस्ट खालामनानै होखो मोनबा गारनायाव गैखाय बे हले गेब्लेबाय हौवायानो जा हिनजावानो जा गेब्लेखाबाय आरो गाज्रियैनो मा जालायखो नारजि बुदां आंनि फट'खौ ना सोरबा जरा एप्लिकेसनाव प्रफाइल खुलिनानै होदों सिंगोल बयफ्रेन्ड नांगौ होननानै लिरनानै होदों मा गोदाव सोराव जानोहाय लासिं सिंनो दा फिसाला फिसाजोफोर मिन्थिबा आंखौसो सानथारगोन बिसोर आरोलाय नोंबोथ' आंखौनो सानगोन आंलाय माथो बुंनांगौब्रा माथो बुंनांगौसो होननानै बुंदों सोरबा आंनि फट'खौ लानानै सोरबा माबा खालामदों मिन्थिबाय सिंगोल होननानै आपल'ड खालामनानै होदों फट'खौबो एडिट खालामनानै होबावदो मिन्थिगौ ना मा जाजाबाय थायोब्रा नोंलाय डिलिट खालाम आरे बेखौ आं बानायनाय नङाबा आं बोरै डिलिट खालामनांगौ जाय मानसिया बानायदों बिसोर डिलिट खालामगोन दा र' थिगसे रायहरनि आं फट'खौ डिलिट खालामनो बुंहरबाय थानि र' आं सोर बियो आंनि फट'खौ लानो बिदि गोदाव सोराव खालामग्रा ओइ हापां नारजि बुदां आया बेलाय माथो थफिरामसो मा जालायखो बेबा ना हिनजावासो गोमालायबाय बेना जानो बे हरावबा मानो फैदों नाहायनि आं हिनजावानो गोमाखादों बे माखौबा हिनजाव गोमाबाय थायो थिगसे रायनानै हरनि र' आं दहायबो आंनो मेसेज खालामनानै सोंहरदों बियो आं रिप्लाय हरिखौ बेखौनो लानानै न'आव फैयाखैथ' ओरैनो जरा एप्लिकेसनखौ लानानै रागा जोंदों आरो बे हिनजाव गोमानायनि दावराव माखौबा